एक्चुअली जों खानावो और दन पोरुंखा आगे 25 बছর मुख्यमंत्री का साम तंगनानै मानिक सरकार और बाचावैनो ब बामफ्रम सरकारनि मुख्यमंत्री जाय थांमानि आबनि यागलो जों खानागा अब त्रिपुरावो सर्न जुगुंखा नै आनेयां लामाउंखा दैउंखा फिरांखा जत किसिउंखा जतनि हामख्रै फाइका आबनि यागलो जों जायगासा मंत्री कताल फाइका मुख्यमंत्री कताल बिप्लब देव साखवा हिरानि जुग फाइका लुखरा खामानि मांखा एक्चुअली और जों दाबो ओ बाय इलेक्शन दनपुर पाइ बक्स नगन बाय इलेक्शन थांनाय जों 8700 हाय भोट मांखा और दनपुर विधानसभा और नि लुखरा बाहाय दं काहाम दे दं हामिया दे दं जोंनो भोट दिनाय बर भोट दिनाय आबरनो जों बरक बेकक सालायना फाइमानि बरंनि तंमुंनायनि फाइमानि जोंनो आनो ओ विशेषके और निनि दसर बारि बिसिबो आनो दायित्व रिजाकमानि और फाइनाय फाइमानि परे टोटली पिक्चर जुदा सिनेमा जुदा औरनि ना और तिप्रासे आमचाय लामा तंगो ना और नोंजांना ति गाहाम तंगो ना और ने लुखरक गाहामके तंग और बेबा उल्टा चेहरासे नरनु खायवाना वानो और चेरे रकबांग प्रो जों तिनि 3-4टा वार्ड जों दूर टू दूर कैंपेन खायका तिनि लुखरक बे मालायखा बरकनि कक सुंका बरक बे जों मालाय कक सालायबानि जतनो खादुलायजाक चेराय गोबां मा लेखासिमा परिया नुना सरा काकरा सरा सामनु मानिकपुर रगसि अबहाय अवस्था माने उदनपुर एलाकाओ प्रपार एरियाओ सासे चिनि बरनि अबहाय दसा स्कुल करे बागान राबार बागान तमबो बेबा बुनिया फाव बुंग्लग रनिया फाव हा तंनानि जिमिनो हा नक तांलायजाक हानि नक तांलायजा नक किछि कसा आरो तंलायजावो स्क्रे बागान नेराबार बागान स्क्रेप कलायो नाटुरि फालायो बुनिराबार टेपिं खायलायो अबहायके न अरन तिब्रा साव थांलाय तंलायजा और तिब्रा मथा खायनै बाक्सा गारि मा चालया अटो मा चालया रेशन तिखलाया 110 बছরनि बुरा खरकसा दादु बनि तैनि बाहायनो बाता मानिया अबहाय अवस्था ओ एलाकाओ 15 लाख रां हाबनाय एकाउन्ट हमारा तो दूरेनु कथा आबर त पगिनो थांसिदि ताबकनि जे अवस्था और नुमानि अब बेलायवान आमा सिंसा लुखरक बाय जों कक सालायमानि लुखरक हाबाव अंखारि माया फानो जों बाय फ्लेग दै अंखारि माया फानो जतनो खाथननाय जाक फायदि जोंनो जे थांनायरनो जों थांनो नांसनाय जोंनो जे सातंनायरनो जोंनो जे मानथाय सकनायरनो जों बरनो जों कायसे फोरोंमोन बिसिनाय जतनो खाथनलायजाक समाय तांलायजाक गाजे फायनाय विधानसभाव बाय इलेक्शन जोंर एक्चुअली तिप्रा मथा थांनाय विधानसभा और किं मेकार तंमानि फैक्टर तंमानि ताबो बाहिन जोंर फैक्टर नंनाय जों निर्णय खायनाय साबना पायनाय साबना जाननाय फैयाबा चिनि जन सापोर्टार जतनो मासा मुसुद दङ फैयाबा जों तिनि बेलाय खा खामका चिनि एडिसि विलेज पारानि बुंता हमका जों थांमानि जरजरि पाराव चिनि एडिसि विलेज सि आ पाराव थांफरो जोंनो बीजेपी नि गुंडा बाहिनी रक 6-7 जना फाइ जोंनो कासका जोंनो ता फाइदि हिगा जोंनो अरनि कुतुलि थांदि हिगा जों बरक बेवालाय लिया जों बरक बैचिमि ककतान लायखा जों बरक बे बुलायना तलायनो थांनाय लिया बुलायनो तलायनायखौ बुलाय मांखामा जों गोसां गोसांनो फाइलायखा बरक जोंनो सावो नर ता फाइ जोंरो उन्नयनखाय बिन्दु मात्रनो उन्नयननि कुनु सुवाकरै अबहायके बरक और गुन्दागिरि खायखौ एक्चुअली त्रिपुरा हावो चिनि हा कामामानि चिनि मानथाय कामामानि जुदि कबैन्यो नर दृष्टान्त नायनेन मुचु के फाइनाय फाइजर ओ दसर बारे एडिसि विलेज जनरल एकदम नांलायजा अरन लुखरक जतनो किरि करं लायजाक फाइनाय विधानसभा बरक बुद्ध मारनो मारिया कासो जागनो आबरनो तै बेलाय किरि करं लायजाक फियाबा चिनि अरनि सापोर्टार तंनाय रक जतनो फान थंलायजाक जों नायलायनाय बस आं 5 तारिखआव जों ताम खायमान आबान बाय वान सलाय जों फियाबा जतनो खा थंलायजाक जों और जेबाबे जों खा थंलायजाक जेबाबे चिनि हाई कमान्ड जों निर्देश रु जे जागा बुथ जन नाङो जों आरन रुइ चिं और जों साबन कप्लाय खायनाय साबन केचन खायनाय जों अलरेडी सालायजाक आबायखन जों तिनि ककपेरि फाइका फले जों कुनु वाना करै कुनु किरना करै जत तिब्रा साव चिनि लगेन दं ओ जे तिप्रासा
रगनर लुगै फाइका मा परिया बानथाय माइया बरनो ले सलिउसननि लामा बवनो होनै सानाय नों सलिउसननि लामा हंगाके अर उन्नयन सिखाइया अर आर्थ सामाजिक व्यवस्था बेलाय हामिया लेखा रां पैसा करिन बागै जेरैनो स्कुल रहर मेया रां पैसा करिन बागै न काहाम थाङो मेया दै बुकाय रिदा गया ताव अर कुवानि दै नंलाय तंग हंगाके जोंनो के रां रहरिया बरक बुखाया एबा जन थैदि कमर सिदि मासे चिन्ति प्रसन हा करिसा हा अबरक ताई 5 বছর 6 বছর পরে হিকে বইबाय जों सेगिना जांनाय साबरजाक अबा हमसे आबन बागैनो जों सावो थानसांदे खरां बाक्सांदे याप्रि बाक्सांदे जतन थानसा आबन बे सलिउसन हंगाके आलागे हास्ते खाया साक जों फानमाया साक जोंनि कन्स्टिट्यूशन सलिउसन या साक जों अबा बरनो जों फियनि मांला आबन बागैनो दिनि सभा ताई कतर खायनो नांनाय पालके सभा संसानो नांनाय